जादों नोंनि चेनेलाव दिनैसिमबो दामाखै एनडिएफबिनि खोथाखौ प्रमद बर'आ दिनैहाय माबा मोनसे खिनो थांदोंब्लाबो बिखौ बिराद गिदिर गिदिर निउस होयो फायखानायाव थांदोंब्लाबो बिराद गिदिर निउस होयो गासैबो बर' रायजो राजा आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोना फिन खनसे जासिहरफिननाय जाबाय एक्चुअली आं दिनैहाय मोनसे भिडिअखौ नुनानै दुखुबो मोनदों समर बसुमतारीनि भिडिअखौ आंनि चेनेलावनो बार बार हगारबाय थानाय जादों खनसे बिथाङा समर बसुमतारीया बिथाङा गावनो प्रेस मिटबो खालामनाय जादों दिनैहाय जोंनि बे खुंथायाव थानाय प्रमद बर' सरकारा 206 जन ना बेसेबांबानि केस सिफायदों होननानै बुंदों दिनै समर बसुमतारीनि केसा नागालेण्डआवहाय गाबोन वारेन्ट जानानै गाबोनहाय बिथाङा हाजिर जानांगौ दिनै बे हाजिर जायाबा साननैसोनि गेजेराव बा सप्तासेनि गेजेरावहाय बिथांखौ एरेस्ट वारेन्ट खालामगोन थ' दिनैहाय बिथाङा दिनै फुङावनो गावनि मबाइल फाननानै कट गानो थाखाय कट गानो थाखाय बिथाङा दिनैहाय ट्रेन गाखोनाय जाबाय दिनैहाय केसनि बेलायावहाय प्रमद बर' नैबे खुंथायाव थानाय प्रमद बर' बिथाङा बुंबाय थादों बिटिआरनि चिफ लायनो बियो एनडिएफबिनि केसफोरखौ गासिखौबो फोजोबना होगोन लायनो बियो प्रमद बर'आ माबोरैथो दिनैलाय फोजोबना होनो हाखो साबेसे केसनि साबेसे एनडिएफबिनि केडारफोरनि साबेसे एनडिएफबि सोद्रोमाफोरनि केसखौ फोजोबनानै होखो 200 बेसेबांबा दिनै बड'लेण्ड रादाब बड'लेण्ड बुब्लि बेफोरबायदि गिदिर गिदिर प्रकाश खालामदों दिनै बिथांमोन बायदिखौ मानो गिदिर गिदिर निउस पेपार खालामनो हायाखै निउसफ्राव मानो दामनो हायाखै बड'लेण्ड रादाबालाय बड'लेण्ड बुब्लियाव बबेयाव थैना थादों बड'लेण्ड रादाबालाय बबेयाव थैना थाखो दिनैहाय बिथाङा दिनै फेरेंगा आरो प्रमद बर'नि बिसोर मिडिया मोननैया दिनैहाय फेरेंगा आरो प्रमद बर'नि खिबु खारगासिनो दङ नामा दिनै एनडिएफबिनि दिनै जायफ्रा दिनै केस जानानै दिनै नागालेण्ड बायदियाव केस हाजिर कट खालामनो कट गानो गोनां जादों दिनै बेफोरबायदिखौ मानो गिदिर निउस खालामनो हायाखै प्रमद बर'नि एगेन्स्टआव मानो बुंनो हायाखै मिडियाफ्रालाय माबाव थैना थाखो दिनै बड'लेण्ड बुब्लियालाय बबाव थैना थाखो बड'लेण्ड रादाबालाय मा जादों मानो बिदि मानो पलिटिकेल हान्जाफोरनि पलिटिकेलनि लिडारफोरनि खिबु खारबाय थादों बे मिडियाफ्रालाय रायजोनि जाना बाथ्राखौ बुं बड'लेण्ड बुब्लिखौ आं सिदायै बुंदों नोंथाङा आंनि चेनेलखौ मा खालामनो गोसो खालाम थेवबो आं नोंनि एगेन्स्टआव बाथ्राखौ दिनै बुंनो गोनां बाध्यता जादों नोंनि चेनेलाव दिनैसिमबो दामाखै एनडिएफबिनि खोथाखौ प्रमद बर'आ दिनैहाय माबा मोनसे खिनो थांदोंब्लाबो बिखौ बिराद गिदिर गिदिर निउस होयो फायखानायाव थांदोंब्लाबो बिराद गिदिर निउस होयो मा गियान आं प्रमद बर'खौबो सिदा बाथ्रा बुंगोनलै प्रमद बर' जोंनि एनडिएफबिनि केडारफोरखौ बांद्राय हेरेसमेन्ट दा खालामथों सिदा सिदि बाथ्रा नों जुदि सीएम 20 बोसोर 100 बोसोर नोङो चिफ जाना थानो लुबैदोंबा एनडिएफबिनि जेसेबां हाइनेस केसफोर दङ नन हाइनेसजों लोगोसे हाइनेस बेफोर गिदिर गिदिर केस थानायफोरखौ सिफायना होनोखौ नाजा 100 बोसोर जिरायनानै था आरो नों जुदि बे एनडिएफबिनि केसखौ जुदि फोजोबना होनो गोसो गैयाब्ला गाबोन समफोरनो रिजाइन हो अफ्रिनो हो नोंनि बे सीएम बिबानखौ अफ्रिया सालायगोन बिटिसिखौ सप्तासेल' आं नोंनिफ्राय बिदों सप्तासेल' आंनो सम हो मोनथिबाय बारा सम नाङा आंनो बोसोर नों बायदि बिटिआरनि सीएम लायनो बिराद गियानि गुनि बर'फोरनि गेजेराव बिराद गियानि गुनि साबसिन हामसिन साननो गोरों बर' हारिनि बाथ्रा बिराद गिदिर गिदिर बाथ्रा बुंग्रा लिडारनो बिफोरनो एनडिएफबिनि सासे सोद्रोमानि हाइनास केसखौ दासिमबो उइद्र' खालामना होनो हाफेरा बोरैथो नोंनि बे न'खर मोनफ्रोमबो साख्रि होगोन होननायालाय माब्ला होगोन एनडिएफबिनि केस बे बाद दोन केसाथ' थांबाय थागोन फैबाय थागोन बे केसा जोबनो थाङा नाथाय एनडिएफबि केडारफोरनि साख्रि बाख्रिया बोरो मा खालामखो बेनो दिनै आङो बुंनांगौआ बेल'नो मानो होनना बुङा आंना नागालेण्डआव केस दङ बेवहाय एनएसए जाबोदों आङो दा जानाय बेलायाव आंहा गाबोन कर्ट दङ हिसाबै आं दिनै ओंखारदों इम्परटेन्ट दा दिनै ओंखारनायनि बेलायावहाय आङो दिनै गुवाहाटिजों थांगोन गुवाहाटिनिफ्राय आरो 11:30 ट्रेन दङ डाइरेक्ट माबा बे नागालेण्ड थांखायो बेजों आं गाखोलांफिनगोन टाइमा सर्ट अब्लाबो आङो बेखौल' खावलायो मानो होनना बुंबा एकदम बिराद खस्थ' दुखु बेफोरबायदि थांनो फैनो जारला बेराफारसे आंथ' आथिङानो गैखाया अब्लाबो मावनो हाया अब्लाबो आं दिनै मा खालामगोन मा मागोन जानानै आं दिनै मबाइल सिटाइ फानना फैदों। नोंनि मुङा मा? आंनि मुङा समर बसुमतारी। औ आङो दिरेन
फेक्सननि आफादाव बिसाराय होनना बुङो NDB एसआवमोन सिगां एसनिफ्राय आङो बेयावहायनो 2018आव हमजानानै NSA जाबोनानै 2019नि जुलाइ 27 थारिखआव आं गदों ओमफ्राय 2019नि आगस्ट फार्स्ट उइकआवनो आङो डिरेन फेक्सनजों जइन जाफिनदों दा बे हिसाबै जोङो रिहाबिलिटेसनबो मोनाखै जेबो मोनाखै खिन्थु केसखौल' जों मारिनांबाय थायो आरो केसाबो जोबाखै दाखालि जोबदों क'क्राझारना जोब्बाय नाथाय आङो नागालेण्डखौ जोबजानो लुगैदोंमोन दा नागालेण्डनिया दाथ' जोबाखै दिनै गाबोन दं नालाय कर्टआ ओंखायनो आं दिनै माने कर्टआव थांनो ओंखारदों बिराद खस्थ'नि गेजेरजों मबाइल टबाइल आं फाननानै फैनांदों उफाय गैया केसा केस नङा होमबा दा बिनि बेलायावहाय केस थानाय हिसाबै आङो मा खालामगोन मा खालामा आङो दिनै मबाइल फाननानै आङो दिनै कर्टआव एटेन्ड जानो फैदों नोंगौ इउनाइटेड फरामजों आं रायलायदोंमोन सावरायदोंमोन बिथांमोनाबो हरगोनखौ होनना बुंदोंमोन खिन्थु इम्परटेन्ट दिनैसो आङो रायलायब्रबनाय हिसाबै बिथांमोना सयज'खौ हरनो हायाखै अब्लाबो एकाउन्ट नाम्बारखौ होबोदों गावसोर हरा बे गावसोरनि खोथा गावसोर हरगोन होननानै बुंदों गाबोन हरो ना समफोर हरो दा बे हिसाबै बिथांमोना हरोबाथ' मोजां मानो होनना बुंबा सेरखाय बेरखाय जानानै थानाय NDBफोरखौ ज' खालामनानै माखासे जेन'बा मालायनि सोरनिबा जेन'बा दुखु सुखुनि गेजेराव माखासे सल्भ खालामनो नागिरदों बेफोरखौ जोंहा माने गोसो गोरबोजों जोङो बरायो आरो माने बेफोरबायदि जालाङोबा नोंगौ स्ट्रंलि भाबै जोंहा NDB हिसाबै दावगालांनो हागोन बा मोजां जालांगोन बिटिआर एकर्डनि गेजेरजों केसखौ उइथड्र खालामदों बे मोजां खिन्थु उइथड्रखौ खालामदों जाहैबाय दानि जेनाखि लिस्टआ जाहैबाय उइथड्र थाइ नंगौना नङा आं बेखौ मिथिला खिन्थु डिक्लेयारखौ होदों जोंना फेरेंगा सारा क'क्राझार डिस्ट्रिक्ट चिरां डिस्ट्रिक्ट बाक्सा उदालगुरि बे मोनब्रैसोखौ माने फोजोबनायनि खोथाखौ बुंदों 206 जन नामा खिन्थु NDBआ 206 जनल' केस गोग्लैयाखै 4,000 जनसिम दङ अब्लाबो लासै लासै स्टेप मावलांबाय थागोन बिथांमोननिसिम जोंहा आसा खालामो आरो आं गोजोननायबो मोनदों जानाखि जेन'बा जोब्बाय जेन'बा गोजाननिखौ हाथ'वाखै एरियानिखौ खालामग्रोदों जोंहा खुसि जादों खिन्थु बिनि बेलायाव आंहा बुंनांगौला बेल'नो माने होनना बुंबा जोंहा माने बिराद खस्थ' हिसाबै गोजान जायगायाव थांनांनाय हिसाबै मानो होनना बुंबा एसे एनैखौ जोंबो सयज'खौ लुगैदोंमोन बिथांमोननिफ्राय नाथाय आं रायलायफिननाय जायाखै आंबो उननि समाव जाहाथे जेबो जेन'बा लामा गैथारै जायोबा बिथांमोननिफ्राय सहायखौ आंबो लानांगौ जागोन बिथांमोना मा होनो बिनि रायलायखांनायनि उनावसो मिथिगोन आरो केसनि सोमोन्दोथ' आं रायलायदों माने जोबगोन बे बाथ्राखौ बुंदों आरो दाखालि केसनि माबाखौबो केस नाम्बारफोरखौ दाखालि बिहरफिनबावदों सिगां होखाबायमोन ओमफ्राय नै दाखालि बिहरफिनबावदों ओमफ्राय बिहरफिननायाव आं हरबावबाय खिन्थु मा सिस्टेम जानानै दङ आं बेखौथ' बुंनो हाजोबला जाहैबाय आङोथ' न'आव थायो मा जायगायाव आङो आलांगि क'क्राझार आलांगि जर्दानपुरनि आङो बेयावथ' आंबो फोरमानखौ हरदों जोंना आरो जोंनिनो डिरेन फेक्सन हिसाबै आर्मि चिफ दङ नायस्रां औवारि बिथाङाबो आंनिफ्राय बिहरना बिथांबो हरदों आरो आंबो हरदों दा बेसेबांसिम मावगयखो आं बेखौथ' मिथिला बेखौथ' आङो हाइनान्स नांगौ ना नन हाइनान्स नांगौ बेखौ आं मिथिला आङो जेखुनु NSA आं जादों आरो जों आर्मस टार्मस मोनफाजोबदों बे हिसाबै जोंखौ फिसा खालामदों ना गिदिर खालामदों बेखौथ' गभर्नमेन्टआसो मिथिगोन खारन मानो होनना बुङोबा गिदिर फिसाखौ आं सोंनाय जायाखै आं आथिङा बायनानै दङ आं गारि एक्सिडेन्ट जादों 2021आवहाय हान्थु गिला माबानानै दङ आं दाबो प्रमानखौ देखायो नै आं दाबो ओरै गाबथानो हाया बेबायदि होमबाबो आङो बेफोरखौ लानानैबाबो आङो बोसोरनैखौ माने आङो फुरा कर्ट हिसाबै माने कर्टखौ आङो रानिं खालामगासिनो दङ आरो बेजों लोगोसे न'खर फेमिलि गथ' गथाय आं मोजाङैनो माने खस्थ'नि गेजेरजोंबाबो आं खालामगासिनो दङ सोलिगासिनो दङ नाथाय आं दिनैनि गेजेराव उफाय गैयैयाव आं मबाइल टबाइल फानबोनांबाय आरो नागालेण्डआव जेलानाखि जोङो हमजादों अब्ला जोङो माने हा फाननानैसो बेल खालामनांखादों बेजोंसो जों जामिन जादों गथ' गथाय दं नामा गथ' दङ आंहा फिसाला सासे बियो जाहैबाय बोसोरसेनि एसे बारा जाबाय आरो फिसाजो दङ बियो फिसाजोआ जाहैबाय क्लास 6आव फरायगासिनो दङ इंलिस मिडियामाव कर्टआव बोसोरसेयाव खनबेसे थांनांगौ जायो बेथ' मान्थलि मासाव खनसे मासाव खनसे जों थांनाङो राङाथ' बहुद थांगोनानो मानो होनना बुङोबा गोजान जायगा सानसेजों जायाना बियो सिगां थांनांगौ आरो फैनायनि बेलायावबो लेट जाबोयो एखमबा समाव जोङो नै दाथ' जेन'बा इमारजेन्सि गाखोबाय मोनाजों मोना दा जों हरसे उन्दुनाय गैला दा बेनि बेलायाव जोङो रेस्ट लानो लुगैगोन गाबोन हयथ' हरबो थाबोगोन दा बेयावनो खरसाया जाबोयो अखानायैसो जोङो हयथ' गाखोबोनो हागौ दा बेबायदि आंजों लोगोसे दङ मानो होनना बुङोबा आंजों लोगोसे जाहैबाय NICNनिफ्राय दङ नागाफोर ओमफ्राय जोंनिफ्राय NDBनिफ्राय 3 नाथाय सानैया थाङाखै गोबावथारसै एरेस्ट वारेन्ट बिसिना सफैनानै दङ जों सानैल' दा NICNनि सासे आं ओमफ्राय रानिं जों सोलिगासिनो दङ दा बेयावनो जोंनि केसा जाहैबाय माने बिथांमोन थाङैनि दारैनो जोंना केसा दासिमबो माने गेजेरबो नाङाखै आदाबो जायाखै
खारन बिथांमोना थाङोमोनबा जोंखौ जायफोरा हमदों साखिफोरखौ लेंहरगोन, लेंहरखांनायनि साखिया जेला जोबखांजोबगोन अब्लासो माने जोंनि केसा माने जोबनायनि लामायाव फैयो। दा जेबो जायाखै, उफाय गैया होमबाबो जोङो थांगासिनो दङ। मानो होनना बुङोबा गोजान जायगा जों थाङालासिनो थायोबा जोंनि थाखाय एरेस्ट वारेन्ट फैयोबा गोजाननि नागालेण्ड बायदिनि जेन'बा बेलार लागोन, जेनै बेलार बा जामिनदार, दिनै जामिनदारा जेन'बा जों थाङालासिनो थानायनि बेलायाव बिस्रा फासिगोन, फासिखांनायनि उनाव एरेस्ट वारेन्ट सफैनायनि उनावहाय जोंखौ हमोब्ला जोंनि थाखाय सोर साखि गसंगोन? दा बेखौ सिन्था खालामनानै आङो रानिं खालामो आरो केसखौ, बेनो।